Welcome back to my Vidyapati दैमारी ब्लॉग चैनल विद्यापति दैमारी ब्लॉग चैनल दिनै बादायलायनाय हाबाफारि सोलिगासिनो दं नै लेरख' मा होनो लेरख' नङा लेसु फिथाइ बेखौ जाय जाजोबग्रोनो हायो माने बेगरखौ साननाय जागोन देरहायोबा बेनो ससमा गंसे हरनाय जागोन आरो ससमायाबो दंखायो सायाव देखायनायाखै रेडि नै ससमाया खेला जानाय लोगो लोगो बेगरखौ बावहाय दोनदो नामा ओमफ्राय दिनै आंजों दं आलासिया जाहैबाय लेसु जाग्रा आलासिया मोखोना बिजौजों आरो ओरैहाय लेरख' बसुमतारी माने लेथुखुर बिदि आरो ओमफ्राय र' स्टार्ट खालामनोसै दे 1 2 3 4 स्टार्ट होनबानो होख्लायदो बेनिफ्राय जोंहा बेगरखौ सानगोन बेगरखौ बाहायदो नोंबो बाहायदो जायनो बांसिन जानो हायो बेनो देरहागोन आरो र' दे 1 2 3 4 स्टार्ट मोजाङै जानांगोन जाजोबथारनांगोन आरो जाजोबथारनांगोन केमेरायावबो नायहोलां गेजेर गेजेर एकदम बेना थाइसे जाजेनबाय लेरख'ना लेथुखुरना थाइनै मिनिया बे फाग्ला कम्पिटिसनाव बिदि जायो नामा ना र' बेना गरसेल' जाजेनबाय मोजां दोन मोजाङै साननांगोन ना ओइ मोखोना बिजौ ओरै फैबाव एसे मोखांखौ नायनांगोन ना नों मोखोना बिजौआ ओरै एसे आन्दो जादो मोजाङैबो नायहोलांब्रा ओरैहाय जानो नायाखै जोंनाबो ओरै फैबाव नै दे जा माबार बिदि एसे थालांदो गानलेर बायदि बेखौबो जाजोबथार मोजाङै स्लिमहाय नांगौबा एसे लासै जाबा जाजोबथारगोन रेडि होमबाना ससमा गंसे मोनगोन ओमफ्राय गाबोन हाथाइनिफ्राय कलम गंसे मोनगोन आरो मोजाङै जा एकदम हुलु हुला बेगरा बेना गरथाम गरब्रै गरसे गरनै गरथाम गरब्रै गरबा दे दाबो लेरख'आसो देरहाना दं मोखोना बिजौआ देरहाथ'वाखै बेना गरब्रैल' जाना दं लागाव स्टार्ट विद्यापति दैमारी ब्लॉग चेनेलाव बादायलायनायनि थाखाय पें थुनानै हो साबस्क्राइब आरो लिंक होनो दे जानो हानायखौ जा मोजाङै जा ओमफ्राय बेगरखौ दले दोनथार बेगरावसो देरहानाया वेलकाम टु मोखोना बिजौ नै मोखोना बिजौ रेडि मोजाङै दे आंबोसो जानो लुगैलाय लांबायलै जाहैबाव जाग्राफोरा एसे खुगाखौ नायनांगोन ना बरिया ओरैनाय साखैजा लासिदो नामा गोलोमदै गलायलायबाय ओरैहाय सान्दुङा गोसाथार 40 डिग्रिनिबो बारा दिनैनि बादायलायनायाव हाबाफारियाव बाहागो लादों नै माबा मोखोना बिजौजों आरो लेरख' माने थैबायलै बिमाबो जाफै मालायनिखौ खनाखैथ' खनाखै थिगैनो दं खुगानिफ्राय गलांदों बेखौसो खननाय जादों सान्दुङा गोसाथार 40निबो सायाव बिगुरा दोलाजोबनो नागिरो बाहेरायाव थाङो र' जोबथारनोसै खेलाया माथो थाइसेबो गैला जोबथारनोसै खेलाया जोबथारनोसै ओमफ्राय बे खेलानि थाखाय लाइक एन्ड शेयार कमेन्ट गासिखौबो थुदलाजोबनानै रेडि मोखोना बिजौ मोखां देखाय बेगर साननांगोन ना बेगर साननाया दा जि एसे नै मानसिया जाबाय जोब्बाय रायजोफोर ओमफ्राय दा नै बेगर साननाय हाबाफारि बेगरखौ साननांसिगोन बेगर साननायखौ नायनांगोन ना बेयाव देखनांगोन मासे र' मालाय गोजौआव हानदों नुवाखै गोमोनखौ मानै माथाम
माब्रै माबा 6टा 7टा 8टा 9टा 10 11 12 13 नोंना 13 इनिया इनि बेसेबांथाय इनिया मा गानलेर माबायदि दोननाय दे दाइन दाल जानो आरो नोंना 13 मोन ना से नै मोजाङैनो जाजोबाखैथ' 3 4 5 6 7 8 9 10 ओइ माबाया मोखोना बिजौआ जेनबाय माने नै जेनबाय बिथाङा उइनार नै माबानि WWE नि बायदिब्रा बिथाङा देराबाय आरो बै जेनबाय मोखोना बिजौआ नै दा लाजिना हाबसोबाय ओमफ्राय आंजों लोगोआव दं खेला नायगिरि बिथांमोन ससमाखौ होनो बावदों अरिजिनेल ससमाखौ रेडि लादो गानखादो रेडि ख्रेब